हेलो गाइस नोंथांमोननो आं फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिनबाय आरो नोंथांमोना जानो हागौ थारैनो नोंथांमोना मोजाङैनो दं नोंथांमोना मोजांब्ला आंबो मोजाङैनो दं दिनै दा जोंहानिनो आंनिनो ट्रेक्टरखौ फाला गुरि जाजोबनायखौ नोंथांमोननो देखायगोन माबायदि मारियो आरो फाला माबायदि वासार सोबाथाय गोरा जायो बेखौ नोंथांमोना नायलां आरो फाला मावबाय थाबा दिला जायोब्ला जोंना क्राउना गाज्रि जायो बिनि थाखाय नोंथांमोननो देखायदों जाहाथे नोंथांमोनाबो बिदिनो आंनि बायदिनो गोरायै मारिना लानानै वासार मोजां होनानै मारिना लानानै ट्रेक्टरखौ सालायो जाहाथे ट्रेक्टरा खस्थ' मोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थ'दो बिदिब्ला नोंथांमोननो भिडिअखौ स्टार्ट खालाम बे जों दा थाबायबाय दं नै फोथारा खानानै ना जायो बिनो खिथिनि दै बेखौनो थेथेनानै फोथार खेथियाव लाङो आबादखौ मावो नै दा खखा सादों बे खखायावनो ना हाबदों जानो हागौ नाथाय जों नायला गुबुननि खखा नायबा खालामनाङो लोगोफोर नायनाङा दे आं बायदि था आयौ दैया गोथौथारमोनलै राजा नै दैया दै बारजुमनाय लोगोफोर बेसे दै गोथौ नामा गोथौ दै राजा दै बारजुमनाया गोथौ नामा इयाव गोथौ जादों नामा मोजां फै नै आबाद खेथिया गायबायानो लोगोफोर खावसे मालायफ्रा जोंहाबो गायबाय जोंनि खेथिखौ दा आं देखायनो हानाय नङा मानोना आं ट्रेक्टरखौ बेलेगाव दोननाय जादों एसे गोजान जायो जोंनि खेथिखौ नोंथांमोननो देखायनो हानाय नंला नै गुबुननि खेथिया नै हाफ्रामबायानो मालाय 5 बिगाफ्राम गायबायानो खोमा ओरैबो खोथिया फुदों गायबायबो दं जों दा थांबाय दं लोगोफोर कन्टेन्टखौनो मोना माथो भिडिअ खालामनो नोंथांमोना माबायदि खालामो आं जेबो आन्दाजखौनो मोनाखै आं मानो होनबा गिबि इउटिउबार जादोंना बिनि थाखायनो आं कन्टेन्टखौनो मोना भिडिअ हरनोनो हाया जायो आरो दासान्दि बेस्थ'बो जाबाय दं मानो होनबा खेथियाव नांदों नालाय आबादाव नांदों समखौनो मिलायनो हायाखै भिडिअ कन्टेन्टबो मोनाखै नागिरनानै मोजां कन्टेन्ट मोनोब्ला नोंथांमोनाव आं अननानै नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरो जेन माबायदि भिडिअ खालामब्ला मोजाङै भिउस जायो भिउसआबो गैया लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा मा जागोन अननानै भिउस जाहोनाय कन्टेन्ट माबायदि कन्टेन्ट खालामबा माबायदि थाम्बनेल होबा मोजाङै भिडिअआ भिउस जायो बेखौ अननानै नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरनो थाखाय आं बड' मिक्सार ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों बै लोगोफोर ट्रेक्टरखौ दा आं खुलिगासिनो दं दा बेफोरो नै दा दिला जाजोबगोन लोगोफोर दिला जाबाथाय नैयो दा खस्थ' मोनो
मानो होनबा इयो फिदिंनायावनो कभारफोरावबो नाङो बे फाला जामलांजोबगोन नै फालनि नैफोर जायगाया जामजोब्बाय नै जेरै जामदों बिदि जानाङा जाहाथे नोंथांमोना नैबे गेजेराव वासार सोनानै नटखौ मारियो होमबाना टाइट जाबाथाय बे मावला नायलांबाय था ढिला जाजोबदों नै ढिला दं नै फालानो गनानै दं नै टाइट जायैखायनो फाला गजोबो लोगोफोर फालानो गजोबना टाइट जायो हालौनायावनो गयो जाहाथे हुसियार जानानै गोरा गोरा मारिनो हायो आरो खोनासं मोनसे बाथ्रा मारिबाय थानाय समावबो फालफोरा नैफोर गोबौ गोबौ जायोना मोजाङै मारिनो रोङाबा स्लिप जाबाथाय रेन्जआ जेरै स्लिप जाबाथाय बेफोरो आखायाव नांबाथाय खनि जायो दोलाबगोन नङाबा हाबगोन सेफटि जानो चान्स थायो लोगोफोर बेखौ गोसोआव लाखि नायलांबाय था खेवनायखौ नोंथांमोना खेवगोन आरो मारिगोन लोगोफोर जोब्बाय नै मारिनाया गासैबो जोबजोब्बाय नै खतम दा जोंना बिदिनो मबाइल सोबावनो गोनां दं मबाइल सोनायखौबो नोंथांमोना देखायनोसै मबाइलखौ सोबाय दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन।